UPPL दोलोनिफ्राय MP इलेक्सनावहाय देरहासार जानानै जोङो MP खौ दखल खालामनो हागोन। UPF आरो मालाबाबो बिटिसिआव सरकार खालामनो हालिया। MP इलेक्सननि उनाव हाग्रामानि जा BPF हान्जा बे BPF हान्जाया UPPL दलाव सरजाबनायनि लामायाव फैगासिनो। बे बालागाव गेलेग्रा फोथार गुवार थावनियाव ज' जानानै UPPL दोलोआव बे हालामनि गासैबो मुसलमान, राभा, आदिबासि, बर' BPF दोलोनि मानसिफोरा UPPL दोलोआव मोनजागोन। बेनि लिस्टखौ बानायगासिनो दङ। आंनाव जेबो खबर गैथ'आ। जेखि जाथों गोजोननाय मोन्दों बे प्रग्रामाव बाहागो लानो मोननानै। देग्लाय UPPL दोलोनिफ्राय MP इलेक्सनावहाय देरहासार जानानै जोङो MP खौ दखल खालामनो हागोन। जोंहा फोथायनाय दं आरो रायजो राजानि सांग्रांथि आरो लैहोर खौसेथि बाहागो लानायानो बेनि सिनायथि। मोनसे खोथाया सैथो, BPF आरो मालाबाबो बिटिसिआव सरकार खालामनो हालिया। मानोना मोनसे समाव बिसोरो इन्डिया हाग्रायाव थानायनि खाबुखौ लानानै कारापसनाव इनभल्भ जानानै मानसिफोरखौ डिभाइडेड हाउसाव दोननानै माने सिगांथिं फोजोबनाय उनथिं जोनाय खालामनानै मानसिफोरखौ बिसोरो गाग्लोबदोंमोन बा नासयबोदोंमोन। जायनि थाखाय गिनानै मानसिफ्रा BPFनो भट होदोंमोन। दिनै बे उदां समावहाय जेराव जोङो साफ्रोमबो सुबुंनो मोनफ्रोमबो हारिनो मोनथायनि बाथ्राखौ लानानै गोजोननाय बा सान्तिखौ गायसननो हाबाय बा रायजोफ्रा बेखौ वेलकाम बानायबाय। बेखौ नायनानै हाग्रामाया पार्टि हिसाबै थाबावगोन न' दाउन बोसोरसे बोसोरनै, खिन्थु बिटिसिआव सरकार दानो हानायनि खुनु राहा गैला। हयथ' बियो BPFखौ मिरौ जिरौयै गावनि जिउ जोबजासे सोलिलांनांगोन थानानै हयथ' बियो बबेबा पलिटिकेल पार्टिजों सरजाबनानैसो जोंनि बिटिसिआवहाय मानसि बा सुबुं समाजखौ सिबिनायनि राहा लामाखौ नागिरना लानांगोन। मोनसे खोथाया बाथ्रा, MP इलेक्सननि उनाव हाग्रामानि जा BPF हान्जा बे BPF हान्जाया UPPL दोलोआव सरजाबनायनि लामायाव फैगासिनो। गोजोन गोरोबथा जादोंना जायाखै मोनसे बाथ्राया रोखा। रायजोफ्रा गोदै नोगोरै मन्दिराव, गिर्जायाव, मस्जिदाव, बाथौसालियाव, फुजा फालियाव थांनानै दिनै रंजानो हादों। मोनसे दुब्लियावनो ज' जाजाय आबाद मावनो हादों। मोनसे बाजारावनो दिनै ज' जाजाय बाजार जानानै हरनि 11:00-12:00सिम माने 1:00-2:00 हरनि सोरांनायजासिम दिनै हान्था मेला खालामनो हादों। बेनो मोनसे सान्ति गायसननो हानायनिसिम। बाखि BPF आ माखौ लानानै सान्ति गायसननो हायाखै होननानै जों मिथिया। मानोना बिथांनि समाव बिदा फंबायनि थैनि बानाया जोबाखैमोन। बिथांनि समावनो कमिउनिकेट जाबाय थादोंमोन। बिथांनि समावनो हिंसाखुरिया जाब्रबथायफ्रा बांसिन जादोंमोन। गतिके बिराद डिफारेन्स दङ। नर्थ पल साउथ पल बायदि डिफारेन्स। जोंनि दिनावहाय दिनै मोस्रोमाबो उदांस्रिखौ मोनदों। भारत बायदि हादोराव थानानै जाय बिटिसिनि एम्फौ एनलाफ्राव उदांस्रि मोनाखै, बिटिसिनि एम्फौ एनलाफ्राव उदांस्रि मोनदों। गतिके बेवहाय साननो गोनांनि सेकेन्ड थर्डनि बाथ्रा फैनो हाया। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नाङाजासे 2 लिटार पेट्रल, 2 हेलमेट, सिट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।